हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै आंहा दिनैबो थांलायनोसैलाय आरो कालि फुजा नायनो, मानोना दिनै लास्ट नालाय कालि फुजाया, बेखायनो आङो दिनै मन्दिरखौ खुलुमनो होननानै थांनो ओंखारदों आरो। थुदो बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम। आङो दायो मन्दिरसिम सफैबाय आरो मन्दिरनि सिङावहाय हाबफैबाय। बेनि उनाव आङो मन्दिरखौ खुलुमखांनानैहाय फाखोथाम गिदिंगासिनो दं आरोना दायो। हारसिंनो सेल्फि भिडिअ लानानैहाय गिदिंगासिनो दं आरो। मानो होनब्ला आंहा रावबो लोगो गैया नालाय उफाय गैया आरोना, हारसिं खुलुमफैयाबा भिडिअ लाबोनोबो माने रावबो मानसियानो गैया लाबोथावथाव। बेखायनो आं हारसिं सेल्फि भिडिअ लानानै मन्दिरखौ गिदिंगासिनो दं आरो। जा मानसि जाखादों मन्दिरावहाय, मानोना दिनै बिराद समायना। आंथ' गिदिंखांबाय आरो फुजाखौ होखांबाय आङो, ओमफ्राय आंहा लोगो गैया नालाय सासे मोननै गथ'खौसो आङो भिडिअखौ दसे सम लादों आरोना। बायजोआव ओरैबायदि समायना नुयो आरोना, गासैबो माने लाइटिंजों आबुंजोबलायनाय आरो गोमो गोमो जोबलायनाय, जा समायना नुखादों आरोना।